दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव खौरांगिरि मावबादाया मेहेरगोनाङैनो खुंफुंजादों। दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बाक्सा तामुलपुरनि मथंगा सकआव दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि खौरांगिरि मावबादाया मेहेरगोनाङैनो खुंफुंजादों। खुंफुंजानाय बे खौरांगिरि मावबादायावनो बिटिआर हालामजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन जिल्लानि जाखांफुनाय गोबां बर' खौरांगिरि आरो खौरांगिरि जानो गोसो गुदुं गोबां लाइमोनफोरनि बाहागो लानायखौबो नुनो मोन्दों। दुलाराय बड' डिजिटेल खौरांगिरि गौथुमजों खुंफुंजानाय खौरांगिरि मावबादायावनो हांख्रायजानाय आलासि महरै एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, गागि खौरांगिरि प्रितम ब्रह्म चौधुरी, क'क्राझार प्रेस क्लाबनि बारग' आफादगिरि अजित बसुमतारी, तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगेन बर', तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो गोबां खौरां बिजोंजों सोमोन्दो थानाय गुनगोनां सुबुंफोरा खौरांगिरि गौथुमनि जे वार्कशप बे मथंगा चक बे तामुलपुराव जे जथुमनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। बेनि थाखाय डिजिटेल बर' खौरांगिरि गौथुमनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। आङो बेखौनो बुंगोन जे दिनै जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जोंनि हारिनि जे मोनसे गोनांथि जे मेडिया बेखौ आबुंथारै नङाब्लाबो बबेबा मोनसे लेभेलसिम सुंथानो थाखाय जे बिथांमोना गावसोरखौ बावसोमदों। गावसोरखौ बावसोमनायनि गेजेरजों डिजिटेलनि जे मोनसे आशीर्बाद बा डिजिटेलनि मोनसे एडभान्टेज बेखौ लानायनि गेजेरजों पर्टेल माखासे चेनेल बा ब्लग चेनेल खुलिनायनि गेजेरजों जे जोंनि हारिनि गुबुननो फोरमायनो गोनां बाथ्रा, गावजों गाव फोरमायनो गोनां बाथ्रा, सरकारनो फोरमायनो गोनां बाथ्रा, जोंनि राजखान्थियारि बा संबिजिदारि माखासे मोननो गोनां बाथ्रा, नैबे बाथ्राफोरखौ गुबुननो मिथिहोनांगौनि थाखाय जे जों बबामोन बे समाव जोंहा गावहानो मोनसे राव, गावहानो मोनसे मिडिया बा गावहानो मोनसे चेनेल दिनै जोङो जोंनि लाइमोनफोरनि नाजानायनि थाखाय दिनै दङ। बेनि थाखाय बेनि गेजेरजों जोङो दिनै फोरमायनो नाजादों। बेनि थाखायनो आङो बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। जोङो गोबां समनिफ्रायनो जोङो बुंबोबाय थादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय जोंनो टिभि चेनेल नांगौ बा निउस चेनेल नांगौ। जेरै मोनसे हादरखौ जौगाहोनो थाखाय 4 पिलार जेरै लेजिस्लेटर, डेम'क्रेसि बा दिनै एक्जिकिउटिभ बा मिडिया बेखौ नांगौ जायो। थिग जोंनि हारिखौ जौगाहोनांगौनि थाखायबो जोंनो बेफोर गासैखौबो नांगोन। बेनि थाखायनो जोङो एक्जिकिउटिभ मानसि दिहुननो थाखायबो जोङो नाजादों, लेजिस्लेचर मानसि दिहुननो थाखायबो नाजादों आरो दिनै जुडिसियारि लेभेलाव खामानि मावनो थाखायबो जोङो दिनै मानसि दिहुननो थाखाय जों बयबो नाजादों। आरो दिनै मिडिया हाउस जोङो बेबायदि फुल प्लेजेड बेबायदि नङाब्लाबो डिजिटेल मिडियानि गेजेरजों जे जोंनि लाइमोनफोरा जेबायदि सिगांदों बेनि गेजेरजों जों जथेस्थ' जों मदद मोनदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननि लामा दावगालांबाय थानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो मदद खालामगोन। आरो दिनै जोङो मादों जोंहा गोबां बेबायदि जेंनाफोर थायो जेराव गुबुननि बांद्राय एटेनसन मोननो नागिरा। दा बेबायदि समाव जोंनि बे पर्टेल निउस चेनेलफोरा जथेस्थ' मदद होदों जोंनि थाखाय। बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै मोनदांदों। दा बेवहायनो लाइमोनफोरखौ मोनसे खावलायनो लुबैदों, बियो मोनसे दिनै केरियारबो जानो हायो। दा बेनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा ओरैनो थास्लायस्लाय बेफोरबायदि माखासे केरियारफोरखौ सर्ट टार्म माखासे डिप्ल'मा बा सर्ट टार्म माखासे कर्स बा अरियेन्टेसन माखासे प्रग्राम बेबायदि मोनसे स्किलफोरखौ लानायनि गेजेरजों बेफोरबायदियाव लासै लासै जुदि आवगायबोयोब्ला बिनि गेजेरजों खामानि मावनानै गोजोननायबो मोनगोन, ससाइटिनि सोमोन्दैबो मिथिगोन, डेभेलपमेन्टनि सोमोन्दैबो मिथिगोन आरो गभर्नमेन्ट प्लास मिडिया रिलेसनशिप माबायदि सोमोन्दो बा मिडिया प्लास पाब्लिक सिटिजेन माबायदि नैबे बाथ्राफोरखौ जोङो मिथिगोन आरो मोनसे देशा माबोरै रान जायो आरो मोनसे देशखौ माबोरै डेभेलप खालामनो हायो, मोनसे हारिखौ माबोरै डेभेलप खालामनो हायो जों बे मिडियानि गेजेरजों जोङो मिथि मोनो, मिथिहायो। बेनि थाखाय बे स्कपखौ जोङो साफ्रोमबो लानो हायोबा मोजां। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन।
इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन